हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांखौ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ जोंहाबो मोजां दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नै दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आङो दिनै मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना अननानै नायलांबानो जाबाय लोगोफोर जोंहा नै दिनै आङो बाथौ लिरनो नागिरदों आरोना दिनै जोंहा सालामि होगोन आरोना आसुनि ओंखाम गोरलै आसु माइरंनि ओंखाम गोरलै होगोन आरोना सिगाङावनो होनांगौमोन ओमफ्राय बहुत लेट जाबाय आरोना जोंहा बिफाखौ नेनानैनो ओमफ्राय दा होनो लादों दिनै आङो न' बां लिरस्रां खालामजोब्बाय जागा सिबस्रांखांबाय ओमफ्राय दुगैखां लोबखां जिरायनानै लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बाथौ लिरनो बाथौ साफा खालामबाय आरोना लिरनांगौ ओमफ्राय खरस आरि लानानै फैखांबाय बिफाजों बिबैजों बाजाराव ओमफ्राय जानागुरु नांगौ नालाय जोंहाथ' जानागुरु नङाबा जाया बोलिनिया ओमफ्राय जानागुरुआबो फैबाय आरोना लोगोफोर होमबा आङो दिनैनि भिडिअखौ मा हायो शेयार खालामलांसै एसेनो नायलांबानो जाबाय नोंथांमोनहा जोंहा माबायदि फुजा होयो आसुनि ओंखाम गोरलै आरोना लोगोफोरनो एसे रेडि खालामहांबाय ओमफ्राय नै बाथौ लिरनो नागिरदों आङो दै आरि लाबाय ओमफ्राय नै लाइजाम आरि हाथ'वाखै आरोना लोगोफोर हागोन लिरना लाग्रोनोसै आङो बाथौखौ गासिबो स्र'नो लोगोफोर नै दाउआ आरोना जोंना फुजानि दाउला मानै नांगौ दाउला मानै नैसो मासे दङ दाउला मानै ओमफ्राय जो मासे नांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय बै गिदिरा जानायनि थाखाय न'नि हमदों ओमफ्राय नैयाव फारौ दङ ओमफ्राय नैयाव दाउसा गोरलै दं आरोना लोगोफोर बियो माबानि थाखाय फोथारनायनि थाखाय जोंहा फोथारनायाव दाउसा माथाम फारौ जरासे नांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय सालामियाव दाउला मानै जो मासे नांगौ ओमफ्राय फारौ जरासे बेल' आरोना लोगोफोर ओमफ्राय दंखलाव फारौ होनो दं फारौ गुफुर बेखौ होगोन आरोना लोगोफोर नै होखांबाय आरोना जोंहा फुजाखौ होखांजोब्बाय गासिबो ओमफ्राय आङो दा बोस्रांसै आरोना लोगोफोर फुजा होखांनायखौ प्रसाद आरिफोरखौ बोखांनानै लाग्रोनोसै ओमफ्राय जानागुरुनोबो ओंखाम संगासिनो बिनानावा ओंखामा मोनहां अबस्था मा संखो बिनानावा नोंथांमोननो दिन्थिलांसै लोगोफोरनो होखांबाय आरोना लोगोफोर स्र' होखांबायसो स्रां दिनै होखांबाय ओमफ्राय नै दाउआ मोनबाय बिनानावा ओंखाम ओंख्रि संनायनि दायथ' दाउ लकेल एवदों लोगोफोर बेयाव बेदर गोजा भाजा एवबाय आरोना दुन्दिया होबाय जासिगोन खांबाय जा मेजेम दंमोन खोमा दाउ जोख्लि न'निनो दाउमोन ना ओमफ्राय नै ओंखामा ना टमेट'मोन आरोना लोगोफोर बियो ना टमेट' बोखारलाय एसे दालि ओंख्रै ना टमेट' ना बिदै ना खि जेबो गैया बांद्राय सिम्पोल संबाय बोस्रांना लाग्रोनोसै आं लोगोफोर नै सिखारनानै मोखांल' सुदों जेबो क्रिम लागायाखै मैया भिडिअखौ आङो जोबजासिम बानायनो हायाखैमोन सालामिनि भिडिअखौ ओमफ्राय नै दिनै फुङावसो लाफिननायबाय आङो साहा फुदुंबाय नै मस्लानि साहा इलाइसि लं जाब्रां थुलुसि तेजपात होनानै साहा बानायबाय ओमफ्राय नै जों आरोना लोगोफोर नै साहाजों ओंखाम आसु माइ मैयानि सालामि होनायनि माइरं आरोना माइरं जानो दोननायमोन एसे बेखौनो दिनै रानबाय आरोना नै जा गोथाव मोदोमखादों लोगोफोर नै बे बोथिसेल' मोनजागोन आरोना आसु माइरंखौ मैया फुजा होखांबाय दिनै बेखौ जोंहा जानोसै आरोना मैया आइ आफानो होखांबाय ओमफ्राय बेखौ जोंहा दिनै फुङाव जानो संबाय आरोना बेखौनो रानबायनाय प्रसाद बायदि इसेमानल' एसे बिबैया जागासिनो नै जानो लुगैनाया हाथारला मादै र' जानाय सानसै आं
मैया मोनायाव सङाखै आरोना लोगोफोर माइखौ आसु माइरंखौ जा गोथावखा लोगोफोर होनबा आङो दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन अब्ला लोगोफोर बाय